खुलुमबाय आंनि मुङा उमानन्द नार्जारी दिनै आङो इउएन बर' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दिनै आङो एमआई लाइफस्टाइलजों दिहुनजानाय जायफोरनाखि प्रडाक्ट बेफोरनि सोमोन्दै आङो दिनै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लाइक होलांदो आरो लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो खाथिनि बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांनिसिम मोनहैग्रोनाय बायदिसिम अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय